Hi guys, नोंसोर माबोरै दं? आसा खालामो नोंसोर गासिबो मोजाङैनो दङ। दिनै गोदान आपडेट लाना फैलायबाय आं। So guys, थामहिनबा जि लिरदों आं सानसेयावनो 1000 खामायनाय। बेबायदि नोंसोरनो रावबो खोन्थानाय नङा। आंसो नोंसोरनो अननानै खोन्थादों। So guys, ओंखायनो नोंसोर आंनि चेनेलाव गोदानबा नोंसोर साबस्क्राइब खालामनो ला। आं बायदि नोंसोरनो सिक्रेट खोथा रावबो खोन्थाया। दिनै आं नोंसोरनो जोबोद इम्पर्टेन्ट खोथानो नागिरदों। So guys, मोनसे खोथा गोसोआव लाखि। मानो होनोब्ला खस्थ' खालामाबा जों जेबो फिथाइखौनो मोननो हाखाया। जों एसे खस्थ' खालामनांगोन। So guys, भिडिअ शुरु खालामनायनि सिगां मोनसे खोथा बुंनो सानो। आंनि चेनेलाव जाय गोदानै भिडिअ नायनो नोंसोर साबस्क्राइब खालामनानै आरो बेल आइकनखौ थुनानै ला। आं बेफोरबायदि भिडिअ नायबाय थानोबा बेल आइकनखौ थुथार आरो नोंसोर आंखौ सापर्ट खालामनो गोसोब्ला नोंसोरो साबस्क्राइबआव थुनानै होदो। So guys, मोनसेया भिडिअखौ नायनायजों लोगोसे माबा मोनसे सोलोंनो मोननांगोन। बेफोरबायदिसो भिडिअ नायनांगौ। भाइरेल भिडिअफोरखौ नायनानै जेबो लाब गैया। मालायनि दुगैखुमानाय माखुमानाय बेफोरखौ नायनानै जेबो लाब गैया। So guys, नोंसोरो भाइरेल भिडिअफोरखौ नायनानै नोंसोरो बिदिनो सोलोंथाइ नायबानो जाबाय। आरो नोंसोरो माबा मोनसे सोलायनो हानाय बायदि मोजाङाव माबा मोनसे मोजां बुस्थु मोननाय बायदि भिडिअखौसो नायबानो जाबाय। So guys, आंनिया केमेराया आं मबाइलजों थिखाङो नालाय बिदिनो बारा मोजां फैया। नाथाय टपिकखौ आं जोबोद माने साक्सेसफुल खालामनानैसो आं टपिकखौ लानानै फैखायो। गाइस, नोंसोरो ओंखायनो आंनि बे केमेरानि माबाजों नोंसोरो रुजुनाङा। आंनि टपिकनि सायाव थांबानो जाबाय नोंसोरो। आङो टपिकखौ देखायनोसै नोंसोरनो। आंनि केमेराया बिदिनोथ' मबाइलजोंसो 2GB मबाइलजोंसो आं रेकर्ड खालामदों नालाय बारा मोजां फैयाखै। नोंसोरो आंनि टपिकखौ नाय। नोंसोर टपिकआव जोबोद मोजां इन्टारेस्ट मोनगोन। So guys, माबायदि जोङो इन्टारेस्ट मोनगोन बेयाव माबायदि जों सानसेयाव 1000 2000 खामायनो हागोन बेयो मोनसे कमिसन सिस्टेम गाइस। बिदिनो मबाइलफोर माबाफोर अनलाइन बिदिनो अर्डार खालामोबा जोबोद मोजां कमिसन मोनो। आंबो अर्डार खालामगासिनो। बिदिनो आंथ' दा कम्पानियाव खामानि मावो नालाय बिदिनो लोगोफोर फैयो बिदिनो सासे सानै बिदिनो फैयो नालाय बिसोरनिफ्रायबो कमिसन थालांगासिनो आंनियाव। ओमफ्राय टिभिफोर जुदि अर्डार खालामोबाथ' जोबोद मोजां कमिसन मोनखायो। सानसेयाव गंनै टिभि जुदि अर्डार खालामनो हायो 2600 3000 बिदि कमिसन मोनो। ओमफ्राय आंनावथ' दा टिभि अर्डार खालामनाय जाया। बेसेबां कमिसन आं नोंसोरनो देखायलाङो। होमब्ला जोङो मबाइल स्क्रिनाव फैदो। मबाइल स्क्रिनाव फैनानै नोंसोरो मोनसे खामानि मावनांगोन। आं डिसक्रिपसन लिंकआव मोनसे एप्स होनानै दोनदों। बेखौ नोंसोर डाउनलड खालामनांगोन। बे एप्सनि नामानो जादों सबजि एप्स। बे एप्सखौ नोंसोर प्ले स्ट'रावबो मोनगोन आरो आं डिसक्रिपसन लिंकआवबो होना दंखायो। नोंसोर डिसक्रिपसन लिंकआव आंनियाव नोंसोर थांनानै डाउनलड खालामना लाबानो जाबाय। स' गाइस, होमब्ला जोङो डाउनलड खालामनानै नोंसोरो इनस्टल खालामदो। ओमफ्राय एप्सआ आं डिसक्रिपसन लिंकआवनो दंखायो। एप्सआ नैबेनो गाइस, नायनानै ला। नैबे सबजि एप्स होनना बुङो। सबजि एप्स होननानै। स' गाइस, होमब्ला जों इयाव थुनोसै। स' गाइस, बिदि एप्सआ अन जागोन। सबजि एप्सआ। ओमफ्राय नोंसिनाव माने फार्स्ट अपेन खालामनायाव माने मबाइल नाम्बार बिनो हागौ। नोंसोर मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय। ओमफ्राय नोंसोरो फ्लिपकार्ट एप्स जुदि सालायबाय थाखायोबा फ्लिपकार्ट एप्सआव नोंसोर शपिं खालामबाय थाखायोबा नोंसोरो जेबो माने बेयाव माने बिदिनो एड्रेस होनांगौ दरखार गैला। बिदिनो नोंसोरो बै फ्लिपकार्टनि एप्सआनो बेयाव माने एड्रेसा डाइरेक्ट माने श' खालामखागोन, फैनानै थाफैखागोन। नोंसोर एड्रेस होनो दरखार गैला, डाइरेक्ट अर्डार खालामनो हागोन। मानोना बे एप्सखौ फ्लिपकार्ट कम्पानियानो होदों। फ्लिपकार्ट कम्पानियानो हगारदों बे एप्सखौ। स' गाइस, होमब्ला आं नोंसोरनो खोन्थानि बेनि कमिसनखौ। स' गाइस, होमब्ला आं टिभियावनो खोन्थाग्रोनोसै। इयाव माने जेसेबां फिसा माल बिदिनो 20 थाखा 30 थाखा मालनिफ्राय लाखसिमबाबो माने कमिसन दङ। आरो बिदिनो 50-60 थाखानि मालावबो कमिसन मोनो। एसे एनैबाबो कमिसन मोनो। स' गाइस, होमब्ला आं टिभियाव देखायनो नोंसोरनो जोबोद मोजां कमिसन। टिभि। स' गाइस, बे टिभियाव नाय नोंसोरो। स' गाइस, नै बेखौ जुदि जोङो अर्डार खालामोबा 16,000 बिदिनो 999 दं आरोना। बेखौ जुदि अर्डार खालामोबा नोंसोरो नैबे कमिसनखौ मोनगोन। नैबे 680 कमिसन मोनगोन। नोंसोरनाव सोरबा जुदि बे टिभिखौ नोंसोरनाव अर्डार खालामनो होफैयोब्ला नोंसोर बे 680 कमिसनखौ मोनगोन। ओमफ्राय आरो गाहायाव नायनि। नै गाइस, नैबे दङ 33,000नि। बेखौ जुदि नोङो अर्डार खालामोबा नोंनाव नैबे 1360आ नोंनाव कमिसन थालांगोन। होमबा गंनै टिभि अर्डार खालामनो हायोबा 2600निफ्रायबो नोंनियाव बारा कमिसन थालांगोन। नोङो बेखौ सालायनो थाखाय नोङो न'आव थानायजों जानाय नङा। नोङो एसे दखानफोराव बेरायहैनांगोन। नोङो बिदिनो दखान सेन्टारफोराव थायोबा नोंनाव माने बिदिनो नोंखौ मानसिफोरा सिनायोब्ला नोंनाव लासै लासै नोंनाव अर्डार खालामनाया बारा जालांगोन। अब्ला नोङो बहुत फैसा खामायनो हागोन। हमनानै ला आङो नोंसोरनो
NKKR गस्ला स्पर्टिंखौ आं देखायनि बेयावबो जोबोद मोजां मोनगोन नोंसोर सब माने सब बुस्थुआवनो गासै इदि प्रडाक्टआवनो नोंसोरो माने कमिसन मोनगोन हा अर्डार खालामोब्ला जिखुनु जाया माने आरो बेयाव नोंसोरो जा नांगौ नोंसोरनो दो दोला बिदिनो गस्ला लंपेन्ट टफि फारसेनिफ्राय ससमा बिदिनो मबाइल सबेल गासिबो बेयाव नोंसोरो अर्डार खालामनो हायो गासैयावबो नोंसोर कमिसन मोनगोन NKKR बे NKKR गस्ला स्पर्टिं गस्ला बेयावबो नोंसोर नै बरिया कमिसन दङ 52 80 थाखा बिदिनो दङ 55 80 बेफोरबायदि दङ कमिसन टेनसनानो गैया जेराव नोंसोरो कमिसन दङ नोंसोरो बेखौ नोंसोरो लोगोफोरनो बिदिनो मबाइलाव WhatsAppआव नै डाइरेक्ट शेयार खालामनो हायो नोङो फटक सटक साफायलायनो दरखार गैया नों इयाव WhatsAppआव थांनानै नैबे सिमबोनो थांनानै नोंसोरो WhatsAppआव बिदिनो लोगोनि नाम्बाराव डाइरेक्ट स' जाखागोन नालाय नों लोगोनि नाम्बाराव नोङो शेयार खालामहरदो होमबाना नोंनिफ्राय जोबोद मोजां फटक थांगोन आरो नों साफायनो दरखार गैया फटक थांगोन ओमफ्राय नोंनि लोगोआ बेखौ फसायदों होनना बुंबा आंनो बेखौ नांगौ होनब्ला नोङो बिनि साइज बायदिसिना सोंदो ओमफ्राय नोङो बेखौ अर्डार खालामदो नों बेनिफ्राय फैसा बारा लानो दरखार गैया मानोना नोंनाव कमिसन थालांखागोन होमबाना नोङो बरिया माने बेनो अर्डार खालामना हरदो नोङो कमिसनखौ नों लाखिदो 80 थाखा मोनगोन 52 मोनगोन बिदिनो गांनैबाथ' नोंहा माने आधा बेलानि हाजिरा फैखाबाय बिदिनो सानसेयाव नोङो गांब्रै गांबा बिदिनो अर्डार खालामना होनो हायोबा गोबां फैसा थालांगोन ओमफ्राय आं हमनानै ला नोंसोरनो मोनसे फिसा प्रडाक्टखौ नोंसोरनो देखायनोसै हमनानै ला आङो कक'नाट अइलखौनो देखायनोसै कक'नाट हमनानै ला आं नोंसोरनो कक'नाट अइलखौनो देखायनोसै बेयावबो नै बे अनलि 170 नि प्रडाक्ट होमबाबो नोंनाव 7 थाखा नोंनाव कमिसन थालांगोन होमबा साननानै स' गासै प्रडाक्टआव नोंसोर कमिसन मोनगोन फिसानिफ्राय गेदेरसिमाव गासैयावबो नोंसोर कमिसन मोनगोन नोंसोर सेन्टारफोराव थायोब्ला नोंसोरनाव माबाफोर नांगौ होनब्ला आंनाव दङ होनबानो जाबाय ओमफ्राय नोंसोरो बिदिनो नोंसोर अर्डार खालामनानै मालखौ होबानो जाबाय नोङो जेबो लाब लानो दरखार गैया नों कमिसनखौ नोंनि मबाइलाव थाखागोन नालाय टेनसन खालामनो नाङा ओंखायनो उनाव नोंखौ लासै मानसिफोरा सिनायलांगोन ना अब्ला नोंनाव माने अर्डार खालामनो होनाया बारानिफ्राय बारा जालांगोन आरो नोंनावबो इनकामा बारा फैगोन दायोथ' आंनियावथ' बारा इनकाम फैया आंनाव माने दाख्लै बरनखांबाय आङो 700 जादोंमोन ओमफ्राय दायो दङ 100 बेसेबाङाव दं होमबा जों फैसाखौ नायनोब्ला बबेयाव थांनांगोन नैबे एकाउन्टआव नायनो थांनांगोन एकाउन्टआव थांदो होमबा नोंनि फैसाया नैबेयाव श' जागोन माइ इयारनिंस बेयाव थुदो होमबा नैबे फैसा 116आ आंनियाव दङ हा दायो माने डिप'जिट जायाखै जेब्ला नैबेयाव डिप'जिट जागोन अब्लासो बरन जागोन डिप'जिटआ मा समाव जायो गोसोआव लाखि डिप'जिटआ दायो आं माल अर्डारल' हरना दोनदों नालाय ओंखायनो बे फैसाया 116आ बेयावल' ओंखारना थादों डिप'जिटआव फैथ'वाखै जिर' देखायदों ओमफ्रायो जेब्ला माने नोङो मालखौ रिसिभ खालामनानै नोंनो होफैगोन अब्ला नों फैसाखौ हरफिनगोन अब्ला नोंनो मालखौ होफैबाय नालाय नों फैसाखौ हरफिनबा होमबा मालनि मोनसे टाइम थायो रिटार्न हरफिननायनि बे रिटार्न टाइमा जेब्लासिम जोबगोन अब्ला नोंनाव नैबे डिप'जिटआव फैसा फैगोन आरोना नों माने मालखौ रिटार्न हरफिननाय डेटआ जुदि जोब्बायबा माने गाज्रिफोर जायोबा माने रिटार्न नोंनो जुदि नाङाबा रिटार्नफोर हरफिननो हायो आरोना बे डेटआ जोब्बाथाय नोंनाव डिप'जिटआव फैसा हाबफैगोन अब्ला नैयाव मोनसे फैसा बरननायनि माने इयाव मोनसे नाम्बार फैगोन इयाव नोंसोर एकाउन्ट नाम्बार होनानै फैसाखौ बरनो हागोन एकाउन्ट बोरैजाय बरनो आं बेखौ नोंसोरनो उनाव नेक्स्ट भिडिअआव देखायगोन नोंसोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनाव थुनानै लाबानो जाबाय स' गाइस होमब्लाथ' नोंसोर मिथिबाय आरो मबाइलफोरावथ' बहुत मोजां बिदिनो कमिसन मोनो गाइस आंबो सलायगासिनो बिदिनो सोरबाफोर लोगोफोर बिदिनो माबाफोर अर्डार खालामनो होयोब्ला आं इयाव अर्डार खालामो बिदिनो कमिसन एसे एनै थालाङो ओमफ्राय गाइस नैबेयावबो फैसाया बरन जायो नैबे एकाउन्टाव थांफिननानै नोंसोरो माइ इयारनिंनि गाहायाव गाइस नैबे माइ बेंक एकाउन्ट दंना बेयाव नोंसोर माने बेंक एकाउन्टखौ होखानानैबो लानो हायो नोंनाव माने ट्रेन्सफार खालामनो हागोन होनबाना डाइरेक्टनो नोङो माने बरननो हागोन बेयावबो बरननो हायो ओमफ्राय बै दहाय आं खोन्थादोंमोनना बेयाव फैसानि डिप'जिटनि गाहायावबो मोनसे बरनग्रा सिटिं ओंखारो जेब्ला नोंनियाव डिप'जिटआव फैसा फैयो
स' गाइस होमब्ला आसा खालामबाय आङो नोंसोरखौ रोंबाय होननानै, नोंसोरखौ मिथिबाय होननानै। नोंसोर बे भिडिअखौ हानायमानि जोंनि बर'फोरनो शेयार खालामनानै हो। बयबो मिथिथों, बयबो जाहाथे बेकार फैसा दागारथों, इदिनो कमिसन एसे एनै मोनथों। ओमफ्राय बेयाव आरो भेलु कार्डफोराव जा माने प्रडाक्टनि रेट दङ बेनो बेयाव श' जायो। ओमफ्राय इयाव कमिसन मोनो, भेलु कार्डफोराव कमिसन मोना आरो बिदिनो एमाजनफोराव जेबो कमिसन गैया। नाथाय नैबे एप्सआव सबजि एप्सआव नोंसोरो कमिसन मोनगोन गाइस, जोबोद मोजां कमिसन। आंथ' खोन्थाखाबायानो 1300 1400 कमिसन मोननाय। होमब्लाथ' नोंसोर आरामसे सानसेयाव 1000 आरामसे खामायनो हाखायो नोंसोरो। होमबा नोंसोरो बे सबजि एप्सखौ आंनि डिसक्रिपसन लिंकआव होनाय दङ, नोंसोरो डाउनलड खालामदो, नोंसोरो शपिं बिदिनो मल खुलिनो हायो। दखानफोराव थानानै नोंसोरो बिदिनो नोंसोरखौ गावखौ माने भाइरेल खालामना लानो हायो नोंसोरो। बिदिनो उनाव मानसिफोरा बांसिननिफ्राय बांसिन सिनायलांबा नोंनाव आरामसे माने फैसा हाबनाया बारा जागोन गाइस। होमब्लाथ' भिडिअ'आ एसेनोसै, नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।